এনডিবিৰ সদস্যসকলক প্ৰাক্তন এনডিবিৰ সদস্যসকলক ৰিহেবিলিটেশ্যন দিয়াটো এটা ডাঙৰ দফা আছিলে আৰু সেইটো এতিয়ালৈকে প্ৰায় দুবাৰ এই কাৰ্যসূচীটো ৰূপায়ণ কৰিলে, এই দফাটো ৰূপায়ণ কৰিলে আৰু আজি আৰু কালি প্ৰায় 2700 প্ৰাক্তন সদস্যসকলক ৰিহেবিলিটেশ্যন দিয়া হ'ব আৰু সেইটো কাৰণে আজি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই নিজৰ হাতেৰে আমাৰ বাক্সা জিলাৰ তামোলপুৰত আহি এই কামটো কাৰ্যসূচীটো ইতিমধ্যে ৰূপায়ণ কৰিছে। আমি আশা কৰিছোঁ যে এই শান্তি চুক্তিটো এটা সফল হোৱাৰ ফালে গৈ আছে আৰু ইয়াত মূল দফাবিলাক এটা এটাকৈ ৰূপায়ণ হৈ আছে। এনডিবিৰ কেডাৰসকলক ৰিহেবিলিটেশ্যন কৰা, কেছ উইথড্ৰ কৰা, এই দফাবিলাক বহুত ইম্পৰ্টেণ্ট দফা আৰু ইতিমধ্যে সকলোৱে শুনিলে প্ৰায় 274 কেছেছ উইথড্ৰ কৰা হৈ গৈছে আৰু ইয়াৰ লগতে প্ৰায় আগতে 1400 আৰু আজি আৰু কালি 2700 বহুখিনি কেডাৰ ৰিহেবিলিটেশ্যন কৰা হ'ল আৰু এই দফাত থকা যিবিলাক ক্লজ আছিলে সেই ক্লজবিলাক এটা এটাকৈ ৰূপায়ণ হৈ গৈ আছে। অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই যেনেকৈ এনাউন্স কৰিছিলে ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী, সেই হিচাপে মই আশা কৰিছোঁ এনাডাৰ 1 ইয়াৰ্ছৰ ভিতৰত 1 বা 1.5 বছৰৰ ভিতৰত প্ৰত্যেকটো দফা ৰূপায়ণ হ'ব আৰু BTR চুক্তিটো এটা সফল চুক্তি হিচাপে এইটো এটা ইমপ্লিমেণ্ট হ'ব। সংস্থাপন ক্ষেত্ৰত তাতে অলৰেডি মেনশ্যন কৰা আছে, মিলিটাৰী আৰু পেৰামিলিটাৰীত যিসকলৰ বয়স বা তেনেকুৱা পাৰিব সেইসকলক সংস্থাপন কৰা হ'ব, চাকৰি দিয়া হ'ব। ইয়াৰ বাহিৰে বাকী 4 লাখ টকা দিয়া হৈছে। ইয়াত 4 লাখ টকাটো ডিপজিট কৰি বেংকৰ পৰা বিভিন্ন সুবিধা ল'ব পাৰিব। তেনেকুৱা বহুতখিনি সুবিধা ইতিমধ্যে SIRD, PNRD, আমাৰ BTR চৰকাৰ চবেই মিলি আমি তেখেতসকলক এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম কৰি আছোঁ আৰু আমাৰ BTR চৰকাৰৰ তৰফৰ পৰা অহা 4 বছৰত হেণ্ডলুম ছেক্টৰ, পিগাৰী ছেক্টৰ, লাইভ ষ্টক বিভিন্ন ছেক্টৰত আমি মেছিভ কিছুমান এৱাৰনেছ আৰু কিছুমান প্ৰগ্ৰাম আমি হাতত লৈছোঁ। এই প্ৰগ্ৰামবিলাক ৰূপায়ণ হোৱাৰ লগে লগে হাজাৰ মানুহে সংস্থাপন পাব। ओरैनोथ' जोंनि जा जेंना, बे जेंनाया जोबनायनि उनाव रिहेबिलिटेसनखौ लानानै जोंनि गेजेराव खोब गोनो गोथो बाथ्रा ओंखारलायबाय थादोंमोन। स्पेसियेलि NDBSनि गेजेरावहाय बेयो जोंनि जागायजेननाय फार्स्ट फेज जाबाय। बे फार्स्ट फेजआव NDBSनिया 2727 सा जादों आरो बाखि 47 साया Bनि दङ। दा मोनसे खोन्थाया बेनो, जोंनि गेजेराव दा मोनसे गुलाय गुजाय बाथ्रा ओंखारबावदों माखासे थालांबावनायनि थाखाय। स्पेसियेलि दिनै गासैबो हान्जाखौ लानानै 1900निख्रुइबो बांसिन दा सेकेन्ड फेजआव होनो गोनां दङ, बेखौ जों सावरायगासिनो आरो खोब गोख्रैनो बेखिनिखौ जों साक्सेसफुल खालामनो हागोन होननानै जोंनि सायाव फोथायनाय दङ। बे 1900निख्रुइबो बांसिननि गेजेराव NDB Bनिफ्राय दङ 162 सा, Rनिफ्राय दङ 184 सा। दिनैसिम आंनि आखायाव सफैनाय जायखौ आं लिस्टआव होदों फर्मेलि डेटा हिसाबै धीरेन सारनि ग्रुपनिफ्राय दङ 20 सा। आगुनि जोंनि बै अल क्लियार अपारेशनावहाय लेथेर फेथेर जानानै थानाय जोंनि आइजो NDBफोर दङ, बिथांमोनना 25 सा। बेखौ गासै लानानै जोंनियावहाय दा 1900निख्रुइबो बांसिन दङ। बेखौबो मानसिफोरखौ आं मोनसे जोंनि एक्स NDB वर्कारफोरखौ गुरैयै खावलायदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जेन दावराव दावसि खालामालासिनो सम बायदि जोङो मोननो हागोन। 34 बोसोर जेरावहाय जोङो खोब धर्जयै हारिनि थामोन्थानि थाखाय दावहा नांबोबाय, बे मास मोनसे मोननैखौ नेनो हायैनि गोबां जाहोन थानो हाया होननानै आंहा फोथायनाय दं। सार, बेवहाय जितु सारेन्डार NDBफोरबो दंमोन, बेयाव स्पेसियेलि सारेन्डार NDBफोरखौ जों बेवहाय सरजाबफायाखै। मानो होनोब्ला जोङो बे सारेन्डार NDBफोरनि सोमोन्दै जोङो गभर्नमेन्टजों सावरायदोंमोन। बिथांमोना होनदों सारेन्डारफोरनो गिबियावहाय आगुआवनो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय पेकेज होनाय जादों होननानै बुंदों। बेनिफ्राय जोङो सारेन्डारफोरजों रायज्लायनानै पेकेज होनायनि सोमोन्दै मोजां मिथिनो मोनाखै। बिथांमोनानो जों मोनाखै, सोरबा साफा सानैया मोन्दों खोमा होननानै। दा बेखौ लानानैनो जोङो सारेन्डारफोरनि बाथ्राखौ जोङो जोंनि BTR सरकारनि गेजेरावहाय सावरायगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जुदि डिनाय खालामोब्ला, जों आसाम गभर्नमेन्टजोंबो सावरायदों, जुदि बिथांमोना डिनाय खालामोब्ला जोंनि BTR सरकारनिफ्रायनो आंहा फोथायनाय दं, जोंनि सरकारनि सायाव जों गासैबो फोथायो। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथांमोनाव गेदेरा जेरै दैदेनलांदों गुफुं सरकार माने सान्थि गायसननायनि मुङाव मोनफ्रोमबो
बै समनि इनभल्भ जानाय हार्डकर केडारफ्रा एक्स एनडिबि सारेन्डार ग्रुपनि साफ्रोमबो रिहेबिलिटेसननि माबा मोनसे लामाखौ मोननो हागोन बेखौ जोङो मिजिं दङ। सार एनडिबि बिथांमोना आरो मोनसे एलिगेसन होदों जे बेवहाय जिखिनि एनडिबिनो रां अनसुंथाइ होबाय बेवहाय माने नकलि एनडिबि माने बेवहाय रां होनानै हाबसननाय एनडिबिफोरबो फारिलाइयाव मुं दङ होननानै बिथांमोना एलिगेसन होदों। रां होनानै हाबसनदों ना मादों बेखौथ' आं बुंनो हाला आरो आं खोनायाखैबो। दा एक्जेक्टलि मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जोंनियाव सिम्पेटाइजारफोर दङ बिसोरखौ जोङो हार्डकर केडार हिसाबै माखासे सिम्पेटाइजारफोर दङ। थिग दं थालांनायनि बाथ्रायानो फैनो हाया सेकेन्ड पेज फैगासिनो दङ जेरावहाय जोंनियावहाय 1500निबो बारा दङ एनडिबिएसनियावहाय दाबो मोननांगौआ। बेनिफ्राय बे 1500नि गेजेराव फ्राय 85 जन सायानो हार्डकर केडार गतिके थालांनायनि बाथ्रा थानो हाया। फैनो थालांगोन बोरै लिस्टआव जोंहा जा दङ बे लिस्टनि गासैबो मोनजोबखागोन थालांनायनि बाथ्रायानो फैनो हाया। सार बिसोरनि थांना थानायनि राहानि थाखाय आरो सरकार फारसेनिफ्राय माबायदि राहा लाबावगोन? बिथांमोननोथ' थांना थानायनि थाखायनो नै दा 4 लाख खरि होनाय जाबाय आरो बिथांमोननो 3 बोसोरनि थाखाय हार्डकर केडारनो 6000 खरि स्टाइपेन्ड होनाय जागोन सिम्पेटाइजारफोरनो 4000 खरि होनाय जागोन बेनिख्रुइ साबसिन आरो माथो मावनो हाबावनो सरकारा। साख्रिनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन बा मिलिटारि बा डिफेन्सआव साख्रिया फिजिकेलि सोरबा फिट दङब्ला बेखौ लाखिनो हाया। जाय अमा बेदर जानानै मैसो बेदर जानानै गेन्द्रा गेन्द्रि जानानै साख्रि नागिरबाथ' बोरै जागोन नङा होमबा? बिदिजों साख्रि नागिरजों जाया मानोना जोंनि साफ्रोमबो एनडिबिया माने सोलोंथाइ बिथिङाव सौहाख'यैनि जाहोनाव जों माखासे साख्रिखौ मोननायाव जोंहा गोब्राब जायो। खिन्थु गभर्नमेन्टनि नर्म्स बायदि आर्मि मिलिटारि बेटेलियन बायदिसिना मोननोथ' जोङो फिजिकेलि फिट जानांगोन आरो फिजिकेलि फिट जायोब्ला माखासे माखायाव जोंखौ हगारखानाय दङ। जोङो सावरायनाय बायदियै साफ्रोमबो फिट एनडिबिखौनो पुलिस मिलिटारियाव सोनो हानायनि बेब'स्थाखौ जों लाबोनो नागिरगासिनो दं।